खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, खोथा बाथ्रा बुंनाय समाव सांग्रां जानांगोन। लोगोखौ दुखु होफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनाया गाहाम। वृष राशि, हरखाबै जाब्रबथाय जानो हागौ। मोजां खाबु आखाइनिफ्राय गोमानो हागौ। हास्थायनायखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि गोनांथि दं। मिथुन राशि, गिनाय सानस्रिया गोसोआव जायगा लागोन। मावनाय दांनायाव हेंथा सोमजिगोन। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। कर्कट राशि, आखाइ गोलाव सुबुंनि अनसायनाय मोनगोन। बेफार फालांगि खालामनो हागोन। रां आरजिनायनि लामा मोनगोन। सिंह राशि, फालांगि खालामग्राफोरा सांग्रां जानांगोन। नखरनि रांखान्थियारि थासारिया गोग्लैसोनो हागौ। मुवाफोर बायनाय फाननाय समाव सानग्रोनांगोन। कन्या राशि, बायजोआव लोगोफोरजों बेरायग्लांनो मोनगोन। सावस्रिया गाहाम थागोन। गोदान हाबा जागायनो हागोन। तुला राशि, जेंनाजों भुगिनो गोनां जागोन। मुवा बेसादफोर गोमाफ्लांनो हागौ। गोसोआ गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि, जुलि जानाय सुबुंफोरनि संसारा गोजोननायजों बुंफबगोन। नखराव माइनाव फैगोन। खाफाल गेवगोन। धनु राशि, गावनि रोंगौथिनि गेजेरजों गोबां सुबुंफोरजों सिनायजागोन। गोबां गोजान जायगा दावबायनो मोनगोन। नखरनि रांखान्थियारि थासारिया साबस्रांगोन। मकर राशि, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां सुबुंफोरजों थगायजानो हागौ। बेसेन गोसा मुवाबो गोमानो हागौ। कुम्भ राशि, खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। मोजां मोननाय हाबाखौ मावफुंनो मोनगोन। गोसोआ गोजोनाव थागोन। मीन राशि, साख्रिनि मोजां रादाब मोनगोन। गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंजोबनो हागोन। साना रंजा खुसियै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।